So hello लोगोफोर, good morning to you all लोगोफोर। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर। तो बे भिडिअ जादों लोगोफोर, नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे आं दिनै मानि दारै भिडिअ बानायनो सानदों। बे भिडिअआ ओरैबायदि दुखुबो जानो हागौ आरो रागा जोंथावबो जानो हागौ आरोना जोंनि बर' हारिनि थाखाय। तो लोगोफोर, बे सिख्लाना जायनाखि नुदों रैसुमै बसुमतारी आरो जाय हौवा बिनि हौवा खनसाय बसुमतारी, बिथाङा बुंहरदों जाहैबाय दे हिन्जावा खारनानै दङ, मास मोनथामसो जाबाय आरो नागिरै दिनैसिमबो मोनाखै, दासिमबो नेनानै दं आरोना। तो लोगोफोर, नोंथांमोना बबावबाफोर नुबाय बायोबा माने खोन्थाहरबानो जाबाय आरोना जे जेबो बेले-बेजे बेफोरबायदि बुलाय सुलायबो जायाखै। माने बियो खनसे नङा खनथामखासै आरोना, खनसे नङा खननै नङा खनथाम खारबाय आरोना, बिदि न'आव खोन्थालाङालासिनो आरोना। आरो बियो पुलिस स्टेसनाव लकेसन नायनानै माने दायो अरुणाचलाव दं आरोना बियो। माने आरो बियो बे खनसाय बसुमतारी बुंदों जाहैबाय अरुणाचलाव माने बिनि बिब' दङ आरोना, बिनि बिब'जों थाहैदों आरोना। बेबायदि सन्देह खालामदों आरोना। तो लोगोफोर, जोंनि बर' हारियाव मा होनबावनो ना, गावजों गाव लालां खारलायनाय मानाय बेफोरबायदि बा खारनाय, न' गारना खारनाय, नैबेफोरबायदि आरोना। जोबोर लाजिसिं आरोना, मा होनबावनो ना। तो बेखायनो लोगोफोर, आं नोंथांखौ माने नुबाय बायोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना। आरो बेयो सासे गथ' गोनांखा हिन्जाव। तो सिख्लाबा मोनसे खोथामोन आरोना, माबा मोनसे जागौमोन। तो बेथ' दायो सिख्ला नङाना, बियो हाबा जाबाय। बियो हाबा जानानै बेफोरबायदि बेरायनोबो समाया, बेरायदोंबाबो आरो 3 मास गाहाम जाबाय। बेयो मा खालामबाय थादों, नैबेफोरबायदि साननाय फैयो आरोना जोंनाव। तो बिथाङा दासिमबो नेनानै दं आरो बिथाङा माने जायनो हमनानै होनो हायो 10,000 बान्था होगोन आरोना। बे 10,000 बान्थाखौ लानो लुबैदोंबा नोंथांमोना लोगोफोर नागिरदो आरो हमदो लोगोफोर। तो लोगोफोर, थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना बेखौनो माने खोन्थाहरनो, बे खौरांखौनो जे भिडिअनि गेजेरजोंबो जोङो मोननो हायो समाव। तो बेनो आरोना लोगोफोर, जोंनि बर' हारियाव मा होनबावनो, बिदिनोसै। नाथाय जों बेखौ होबथानो नाजानांसिगोन आरो खम कन्ट्रल खालामनांसिगोन आरोना। नङाबा जों माने गासिबो, नोंनि हिन्जाव आंनि हिन्जाव, गासिबो बेफोरबायदि जालांनो हमगोन आरोना। थेंक इउ स' माच लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। आरो बे कन्टेक्ट होनाय नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोना नुबाय बायोबा। थेंक इउ स' माच लोगोफोर। भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै, मर्निंनि भिडिअखौ। तो दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन। बाय बाय।